माय बर' टेक चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो दायो नोंथांमोननि थाखाय DL.Ed एडमिट कार्डआ होबाय जाय बिथांमोना NCERT नि आन्दाराव आसाम गभर्नमेन्टनि आन्दाराव जाय नोंथांमोना DL.Ed एप्लाइ खालामदोंमोन नोंथांमोननि थाखाय एडमिटआ फैबाय बेनि एग्जामा जागोन OMR सिट लोगोफोर दायो बेखौ सेप्टेम्बरनि 1 तारिख खालि बेखौ डिक्लेयार खालामदों बे एडमिटखौ डिक्लेयार खालामनाय जादों दायो जाय नोंथांमोना प्रि एन्ट्रि टेस्ट एग्जाम होगोन नोंथांमोननि थाखाय एडमिटआ होबाय नोंथांमोना डाउनलड खालामनानै लादो दायो जोङो बेखौ सावरायगोन बे एग्जामा माबायदि जागोन एबा माबायदि टाइपआव जागोन नोंथांमोना बेहाय नुनो मोनो OMR बेस एग्जाम जागोन बेयो ओमफ्राय बे एग्जामखौ माब्ला कन्डाक्ट खालामनाय जागोन बेहाय 10 सेप्टेम्बर होननानै बुंदों लोगोफोर नोंथांमोना डाउनलड खालामदो एडमिटखौ आरो जोङो बेखौ सावरायबावगोन साबजेक्ट माबायदि साबजेक्ट आरो माबायदि नाम्बारनि जोङो एग्जामखौ मोननो हागोन बेखौ जोङो सावरायगोन बेवहाय एडमिट होनायानो जाहैबाय नै 1 सेप्टेम्बर 4 PM आव होनाय जादों ओमफ्राय दायो नोंथांमोना नायदो बेनि लिंकखौ जों माबोरै मोनगोन आङो डिसक्रिपसनावबो होगोन नोंथांमोननि थाखाय एडमिटखौ माबोरै डाउनलड खालामगोन बेनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनाय जागोन दायो जोङो बेहाय आसाम केरियार वेबसाइटनि सिङाव हाबोब्ला नोंथाङा बेबायदि मोनसे अपसन मोनगोन आरोना बेहाय नोंथाङा एडमिट कार्डखौ क्लिक खालामनानै मोननो हागोन आरोना डाउनलड खालामनानै लानो हागोन जोङो दायो बे एग्जामा जोङो नेगेटिभ दंना गैया जोङो बेखौ सावरायनो गोनां जोङो बे एग्जामाव नेगेटिभ मार्क मोनगोन 0.25 टटेल मार्क्सआ जायो 100 जागोन ओमफ्राय एग्जामखौ जोङो 2 आवार्स मोनगोन ओमफ्राय माल्टिपल चॉइस कुइसन आरो अबजेक्टिभ टाइपआव माने मोनसे कुइसन हायोबा 1 मार्क्स मोनगोन आरोना 1 मार्क्स मोनगोन बेनिफ्राय जुदि मोनसे कुइसन मिस्टेक जायोबा मोनसे एन्सार मिस्टेक जायोबा 0.25 मार्क्स नोंथांनिफ्राय नेगेटिभ मार्क नोंथाङा दानजागोन आरोना मोनब्रैजों 1 नोंथाङा दानजागोन ओमफ्राय बुंखादों नाय मार्क केरिड बाय इच कुइसन 1 माने मोनसेयाव मोनसे नाम्बार मोनगोन आरो नेगेटिभआ गाहायाव दं नोंथांमोना नोंथांमोना नेगेटिभ मार्क 0.25 नोंथांमोना लस जागोन आरो जुदि मोनसे कुइसन हायाब्ला एबा नेगेटिभ रं एन्सार होयोब्ला आरोना दायो साबजेक्टआ जाहैबाय नै जेनेरेल इंलिश 100 मार्क्स जेनेरेल नलेज बेवहाय 15 मार्क्स रिजनिं 10 मार्क्स टटेल 35 मार्क्स आरोना ओमफ्राय कुइसना 100 जागोन दायो जोङो बेनि माखासे साबजेक्ट वाइज कन्टेन्ट्सफोरखौबो जों बाहाय नायनो हायो इंलिशआव जों जेनेरेल इंलिशआव मा कन्टेन्ट्स थागोननो भकेबुलारियाव टेन्स भार्ब प्रिप'जिशन कम्प्रेन्सन्स भइस एन्ड नेरेशन्स एडभार्ब्स एन्टोनिम्स आरो सिनोनिम्स आरो एन्टोनिम्स बेनिफ्राय जेनेरेल नलेज जों बेहाय नायदो बेथ' नोंथांमोना मिथिखागौ जेनेरेल नलेजआव कारेन्ट एफेयार्स थायो हुज हु एब्रिभिएसन बाय कन्स्टिटिउशन्स अफ इन्डिया हिस्ट्रि अफ आसाम इनभेन्सन एन्ड डिस्कभारिज स्पर्ट्स आर्ट एन्ड कालचार एभरिडे साइन्स वर्ल्ड अर्गेनाइजेसन जिअग्राफि एडुकेसनेल कमिसन बेफोरनि सोमोन्दै आरो गासैबो नोंथांमोना बे कन्टेन्ट्सखौ पिकआप खालामबानो जाबाय बेनिफ्राय रिजनिंखौ नोंथांमोना एनालाइटिकेल रिजनिं मोनगोन बेहाय माखासे लजिकेल सिक्वेन्सफोरबो मोननो हागौ नोंथांमोना बेफोरखौ कभार खालामबानो जाबाय बेनिफ्राय सेक्सन 1 आरो सेक्सन 2 दङ लोगोफोर बेहाय एग्जाम माखासे साबजेक्ट एबा एग्जामा सेक्सन 1 आरो सेक्सन 2 हिसाबै नोंथांमोननि कन्टेन्ट्सखौ नोंथांमोना मोननो हागोन सेक्सन 2 दङ जोंहा मा जाहैबाय साबजेक्टआ जेनेरेल मेथ्स जेनेरेल साइन्स एन्ड इनभाइरनमेन्टेल स्टाडिज ससियेल साइन्स लेंगुवेजआ आसाम बांला आरो बड' जोंहा बड' मोनगोन बड'आव बेखौ लिरनो मोनगोन नोंथांमोना जेनेरेल मेथ्स 15 मार्क्सनि जेनेरेल साइन्स एन्ड इनभाइरनमेन्टेल स्टाडिज बे 15 मार्क्स ससियेल साइन्स 20 मार्क्स जोङो टटेल 65 मार्क्सनि जोङो एग्जामखौ लिरनो मोनगोन दायो मेथ्सनि कन्टेन्ट्सफोरखौ नोंथांमोना नैबे गाहायावनो नायबानो जाबाय नुनो मोनबाय ओमफ्राय numbers natural whole events odd numbers prime by composite numbers place value for fundamental operations factors multiples prime factor LCM HCF ascending descending नै बेफोरबायदि दं आरोखि ना नोंथांमोना बेखौ नायबानो जाहैबाय फ्रेक्सन बोखावखोन्दो बेनि सायाव ओमफ्राय बेहाय पार्सेन्टेज दङ बेखौ सल्भ खालामनाय पार्सेन्टेज लस प्रफिट बेफोरनि सायाव बेनिफ्राय मेनि बेहाय मानि कनसेप्ट अफ मानि सल्भिं प्रब्लेम्स बेफोरबायदि बे जाहैबाय मेथ्सनि कन्टेन्ट्सफोर आरोना एंगेल्स टाइप एंगेल्स क्वाड्रेटिक इकुवेशनफोर थागोन बेहाय लेंथ एरिया भलिउम बियो मेनसुरेशन आरोना
क्लास 10फोराव जायफोरखौ जों मोनबोजोबो बेफोरनो गासैबो बेहायनो दंजोबो। बेनिफ्राय डाटा इन्टारप्रिटेसन थानो हागौ, बेहाय नाय कन्टेन्ट्सआ दंखायो। रिप्रेजेन्टेशन्स डाटा, बार डायग्राम, पाइ डायग्राम नैबेफोरनो दंजोबखायो। स्क्वेयार, रुट स्क्वेयार बेफोरबायदि गासैबो नोंथांमोना बेखौ पिकआप खालामनो हानांगोन। बेनिफ्राय साइन्स एन्ड इनभाइरमेन्टेल स्टाडिस बेहायनो गासैबो दंजोबो कन्टेन्ट्सआ, नोंथांमोना बेखौ नायबानो जाहैबाय। बेफोर जाहैबाय कन्टेन्ट्स। साबजेक्ट वाइज बेयो कन्टेन्ट्स जाहैबाय। ससियेल साइन्स, नेचारेल एन्ड हिउमेन रिसर्सनो सुबुं सम्पद, मिथिंगायारि सुबुं सम्पद जाहैबाय बेफोरनो जाहैबाय। अब्ला लोगोफोर जोङो बेखौ माबोरै डाउनलड खालामगोन बेनि लिंकखौ डिसक्रिपसनाव मोनखागोन नोंथांमोना। आरो गोसोआव लाब्लानो जाबाय एग्जामा नेगेटिभ मार्क दङ 0.25 नेगेटिभ मार्क मोनब्रै जायाब्ला 1 नाम्बार दानजागोन नोंथांमोना। दायो बेजों लोगोसे जोङो सावरायबावगोन इउनिभार्सिटि, गुवाहाटि इउनिभार्सिटिनिफ्राय मोनसे जा रिजाल्ट मोननो गोनां दंमोन बेबो रिजाल्टआ रिलिज होबाय। जाय नोंथांमोना नायाखै बेबो नोंथांमोना बेखौबो चेक खालामनानै लानो हागोन। दायो जोङो इउनिभार्सिटिनि रिजाल्ट चेक खालामनो थांदिनि। बिनि सिगां आङो बिनि स्टेपखौ दिन्थिगोन। जोङो नैबाहाय क्लिक खालामनो हागोन। जोङो D.El.Edनि एडमिट नोंथाङा डाउनलड खालामनोब्ला जों बेयाव क्लिक खालामबाय। बेनिफ्राय जोङो बेबायदि इन्टारफेस फैगोन। जोङो बेहाय माखासे अपसन्सफोरखौ बेखौ क्लियारै नुवाखैबा नोंथाङा गोजौआव थां, बे गोजा थिं सिटआव, बेनिफ्राय नोंथाङा डेस्कटप साइडआव थुनानै हो। अब्ला नोंथांनाव बेबायदि नुनो मोनगोन। बेवहाय दहायो डेट अफ बार्थ फरमेसना ओंखाराखैमोन, बेहाय दायो ओंखारबाय। इयार, मान्थ एन्ड डेट। दायो नोंथाङा बेयाव टाइप खालामदो, बेहाय रेजिस्ट्रेसन नाम्बार होदो, बेनिफ्राय लगइन खालामब्लानो नोंथाङा मोननो हागोन नोंथांनि एडमिट कार्डखौ। डाउनलड अपसन। दायो जों गुवाहाटि इउनिभार्सिटिनि रिजाल्ट मोननो गोनां, जाय रिजाल्टखौ जों मोननो गोनां 9, 2, 4 आरो 6 सेमिस्टार जाय एग्जामा मेनि 4 तारिखनिफ्राय जुन 9 तारिखसिम जादोंमोन। बेनि रिजाल्टखौ डिक्लेयार खालामबाय 2nd सेमिस्टार BSc आरो BComनि 1 सेप्तेम्बर खालि। दायो नोंथांमोना बेखौ चेक खालामनानै नायब्लानो जाबाय। गाहायनि वेबसाइट www.guwahati.ac.in बे वेबसाइटनि सिङाव नोंथाङा चेक खालामबानो जाबाय। दायो भिडिअ'आ बेखिनियानोसै। नोंथांमोना चेक खालामदो आरो नोंथांमोननि रिजाल्टखौ नायदो।